खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं। दिनै बेलासिनि समाव साबा जुवा गेलेग्रा सुबुंफोरखौ बिश्वनाथ सारियालिनिफ्राय पुलिस हान्जाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरनिफ्राय 29,000 रांजों लोगोसे जुवा खेलानि गोबां आइजें आइलाफोर आरो गंनै बाइक आरो महेन्द्र XUV 300 मुंनि गंसे गारिबो बोखांनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। दिनै माधव सेवा संघ NGOआ सेरफांगुरि ओनसोलनि 550 गोरिब सुबुंफोरनो लेबार कार्ड राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाज सिबिनायनि हाबाफारिखौ सेरफांगुरिनि नेपालपारायाव लानाय जादों। बे माधव सेवा संघ NGOनि आफादगिरिया फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा गोरिब सुबुंफोरनो आयुष्मान कार्डनि ID बानायनानैबो आयुष्मान कार्ड राननानै होगासिनो दं होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थामथि रादाबाव दं। बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा, मानोना बिटिआर सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सुपार 50 मिशनखौ दिनै फोसावनानै होबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुपार 50 मिशनखौ मोनब्रै बिफानाव होनाय जादों। बेफोर जाबाय फारियै सुपार 50 इन्जिनियार, सुपार 50 MBBS, सुपार 50 UPSC आरो सुपार 50 APSC। मख'नो गोनां बाथ्रादि बे मोनब्रै सुपार 50 मिशनखौ दिनै बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि मानाव गेदेर अमरजयती ब्रह्म आरो इन्सपेक्टर मानाव गेदेर जगदीश प्रसाद ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोसावनानै होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि थाखाय बावखुंग्रि ब्लक कमिटि BPF राजखान्थि हान्जाया थाबायना सुबुं सांग्रांथि हान्जा सुरनाय आरो जथुम्मा खुंफुंदों। बे हाबाफारियावनो BTCनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव बिटिआर सोरखारनि खामानि मावनायखौ रायजो राजाफोरा आंगायबाय। BPF दोलोखौ थांनाय बिसायख'थियाव जावख्लायनायनि खोथा बुंनाया UPPL दोलनि दैदेनगिरिफोरा गावसोरसो दा जावख्लायनायखौ खालामगासिनो। जायफोरा बै समाव BPF दोलोखौ नागारनानै थांदोंमोन बैसोर दा UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव फैफिनबाय। गोबां UPPLनि सोद्रोमाफोरा दिनै BPF दोलोआव हाबफैदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।